खुलुमबाय गासैबो आंनि चेनेलखौ नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय जाय बिथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं भिडिअ एंगारोबानो नटिफिकेशना नोंथांनाव सौहैयो ओमफ्राय नोंथाङा बे भिडिअखौ सिगांग्रो जाहाथे नायनो हायो आरोखि ना दायो जोङो आरोबाव राजखान्थिनि सायाव सावरायगोन नङा होमबा जिहेतु जोंनि बिटिसिनि नायल' जाल' इलेक्शन बिटिसि इलेक्शन बेखौ जोङो बोरै एंगारनो जोंथ' सावरायखानांगोन बिटिसि बासि हिसाबै बिटिसिनि रायजो राजा हिसाबै आरो दा जिहेतु थासारियानो बेनो इलेक्शननिनो थासारि नङा होमबा जोङो सावरायखानो नांगोन दा खोथाया जाहैबाय मा इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै राजखान्थि हान्जाया ज' जानाय जायो बेखौ लानानै सिगांनिफ्रायनो सावरायनाय जागासिनो नङा होमबा ज' जानो हामारगोन ना हामारा बेबायदि आङो मोनसे भिडिअबो एंगारदोंमोन नङा होमबा मोनसे कनफिउजन माने गोनो गोथोआव दंमोन बयबो आंबो होन बा बयबो दासान्दि रायजो राजाया बयबो गोनो गोथोआव दङ जामारगोन ना जामारा एलायन्सआव फैमारगोन ना फैमारा ज' जामारगोन ना जामारा जागोन ना जाया बेबायदि मोनसे गोनो गोथोआव दङ दा बे गोनो गोथोआ जोबनायनि सम फैबाय रायजो राजा नोंथांमोन गोनो गोथो जि जोंनि साननाय बे जोबनायनि समाव फैबाय आरोखि लामायाव फैबाय 12 तारिखसिम डेडलाइन होदों बे 12 तारिखनि सिगांनो गासैबो क्लियार जानो नांगोन आरो ज' जायोबा जायो ज' जायाबा जाया थारला जानो नांगोन नैबे 12 तारिखनि सिगांनो बा 12 तारिखसिमावनो आरो थारमाने जोङो 12 तारिखसिमावनो जोङो क्लियार जानो हागोन गासैबो बिटिसिनि रायजो राजाया ज' जामारो ना जामारा डेडलाइना फासयनोबो हागौ बेयो बिथांमोननि खोथा बिथांमोनहा जिहेतु दा समय सिमा होदों बेयो जाहैबाय 12 तारिख दासिमाव 12 तारिख आगस्टखौ डेडलाइन होदों आरोखि एबसु आरो गुबुन जोंनि आफादफोर बर' थुनलाइ आफादानो होन एक्स बिएलटिआनो होन एक्स एनडिपिआनो होन बिथांमोनहा गासै 16ता जोंनि आफादफोरा जयैनो सावरायदों ओमफ्राय सावरायनानै बिथांमोनहा जोंनो माखासे खोथाखौ मैया मिथिहोदों आरो प्रेस मिटनि गेजेरजों एबसु होन बर' थुनलाइ आफाद होन बिएलटि होन एक्स बिएलटि एक्स बिएनडिपि बिथांमोनहा मैया प्रेस मिट खालामनानै बेखौनो मिथिहोदों ज' जानाय जायैखौ लानानै सावरायथारनो नांगोन इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव सावरायथारनो नांगोन माने 12 आगस्टनि सिगांनो जोबथा सावरायनाय जानो नांगोन आरो नङाबाथ' ओरैनो सा साज्रां ज' जानांगौ बेबायदिल' सा साज्रां खुगाजों खुगाल' बुंलायबाय थानाय जायो नङा होमबा बेहाबो होनगोन ज' जानांगौ बैहाबो होनगोन ज' जानांगौ खिन्थु फाइनाल डिसिसनाव फैया खालि ज' जानांगौ बेखिनियावनो थाबाय थायो दायो एबसु आरो गुबुन आफादफोरनि डेडलाइन होनाय बायदिबा नैबे 12 आगस्ट बिथांमोना जितु प्रेस मिट होदों प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोना बेखौनो मिथिहोदों बे सावरायनायनि थाखाय अलरेडि बिथांमोनहा बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिनो लाइजाम हरखाबाय जाहैदों सावरायनांगौ होननानै आरो मा दङ लाइजामाव बेखौ बिथांमोनहा फोरमायाखै बेनिखायनो जोंबो बुंनो हाया जायखिया बे ज' जानाय जि खोथा आयदा बेखौ लानानै बिथांमोनहा हाग्रामा महिलारिनो अलरेडि लाइजाम हरखाबाय जाहैदों ओमफ्राय बिनि फिननायखौबो लाइजामनिफ्रायथ' मोनसे रेसपन्स फैफिननांगोन नङा होमबा लाइजामनि मोनसे रेसपन्स फैफिननांगोन बे रेसपन्स हिसाबै फिननाय हिसाबै बिपिएफनिफ्रायबो हाग्रामा महिलारिनिफ्रायबो अलरेडि एबसुनिसिम लाइजाम फैबाय जाहैदों दा लाइजामाव मा लिरदों बेखौबो बिथांमोनहा मैया फोरमायाखै फोरमायथ'वा होननानै बिथांमोनहा दोनथ'दों आरोखि ना अब्लाबो हाग्रामा महिलारिया जिहेतु मैयानि समाव आशीर्बाद यात्रा लादोंमोन बे समाव बिथाङा बे एखे खोथाखौनो बुंदों 2020 माने 40तानि बिथोराव 20 राननानै जोङो गेलेगोन इउपिपिएल आरो बिपिएफ बिथांनि बे दाबिया सिगांबो दंमोन आरो मैयानि समावबो बिथांनि खुगानिफ्राय बेखौनो बिथाङा बुंदों आरो लाइजामफ्रावबो बेनो दंबो जानो हागौ नङा होमबा बे 2020 दाबियानो दं जानो हागौ आरोबाव मोनसे खोथाखौ बुंदों इउपिपिएलआ सोरखारखौ गारनानै फै लाइजामावबो बेफोरनो दङ जानो हागौ जिहेतु हाग्रामा महिलारिया मैयानि समावसो बे स्टेटमेन्टखौ होदों इउपिपिएल प्रमद बर'आ सोरखार गारनानै फै लाइजामावबो बेनो दं जानो हागौ आरोखि हागौसो दे जोङो लाइजामखौ नुवाखै आरो लाइजामनि सोमोन्दै जों जेबो मिथिया मैयानि सानावबो बिथांमोनहा जे माहारियारि आफादफोर बिथांमोनहाबो बे लाइजामनि सोमोन्दै जेबो बेखेवनानै होआखै दा प्रमद बर' बिथांजोंबो दिनै सावरायगोन होननानै मैयाहाय माहारियारि आफादनिफ्राय फोरमायदों आरो दिनै प्रमद बर'आ सावरायगोन जाहैदों प्रमद बर'आ जेबो लेटाराव बिदि हराखैनो मिथिनाय बायदिबासो आरो ओमफ्राय दिनैहाय माहारियारि आफादफोरजोंनो प्रमद बर'आ सावरायगोन
दा जोङो लासै रोखा जानायनि लामायाव फैबाय नङा होमबा एक्जेक्टलि मा जामारगोन एलायन्स जामारगोन ना एलायन्स जानाय नङा एलायन्स जानो हायोबाथ' गासै रायजो राजा बर'फोरनि थाखाय गासै बर' रायजो राजानि थाखायनो मोजां नङा होमबा खौसे जानायखौथ' सोर लुबैया गासैबो खौसे जानायानो लुबैयो सोरबा जुदि खौसे जानायखौ लुबैयाखैबा 5% बा 10% जानो हागौ बर'फ्रा खिन्थु फ्राय जोङो खौसे जानायखौनो लुबैयो नङा होमबा मानो खौसे जाया जानो खौसे जानायखौ जों बयबो लुबैयो आरो दा नायनोसै खौसे जामारनो हामारो ना हामारा बे 12 थारिखसिमाव जोङो क्लियार जागोन बे आरो ओमफ्राय मोनसे खोथाबाव जाहैबाय जिहेतु बिपिएफआ केन्डिडेट फोसावखाबायमोन नङा होमबा 22टा समस्तिनि थाखाय केन्डिडेट फोसावखाबाय बेखौ लानानैबो जोङो ओरैबायदि बुंनाय जादोंमोन नङा होमबा खौसे जानाया इम्पसिबल जानो हागौ बायदि माने गोब्राब जागोन बायदि मानो होमबा हाग्रामा महिलारिया अलरेडि केन्डिडेट फोसावखाबाय बेफोरबायदि आंबो बुंदोंमोन नङा होमबा दा बे बेलायावबो हाग्रामा महिलारिया बुंदों आरोखि ना माहारियारि आफाद एबसु बा गुबुन गुबुन आफादनिफ्राय आंनिसिम लाइजाम फैनायनि सिगांनो आङो केन्डिडेटखौ फोसावदों बिदि जादों आरो थारमाने केन्डिडेट फोसावखांनायनि उनावसो बे ज' जानायनि बेलाखौ लानानै माहारियारि आफादफोरनिफ्राय बिथांनाव लाइजामा फैदों जाहैदों बे बिथांमोननि थांलायबाय दा आरो गोदान मोनसे खबरा जाहैबाय जोंना भिसिडिसि बे भिसिडिसिखौ सिफायनायनि खोथा आरो बेरखांलायबाय थांनाय बिटिसि इलेक्सनावबो भिसिडिसिखौ लानानै एसे बुंनाय जादोंमोन भिसिडिसिखौ ब्रह्मपुत्रआव गारहरनांगौ मा गारहरनांगौ बेफोरबायदि बिजेपिनिफ्राय खोथा ओंखारदोंमोन आरो दा फैनानै आरो बे भिसिडिसिखौ बोखारनांगौ बे खोथाया आरोबाव बेरखांफिनबाय आरो बिजेपिनिफ्राय दे बिजेपि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा केम्पेइन खालामनायाव बे भिसिडिसिखौ बोखारनायनि खोथा बुंदों आरो माने सोब खामानियानो भिसिडिसिनि गेजेरजों जायो बिटिसिआव मन्त्रि एमएलएनि मा भेलु दं मा बेसेन दङ गासिबो खामानियानो जुदि भिसिडिसिनि गेजेरजोंसो जायोबा बेफोरबायदि बिथांनि जि स्टेटमेन्ट होनाय बेखौ जोङो खोनादों आरो नुदोंबो आरोखि नोंथांमोनाबो हयथ' नुदोंबो जानो हागौ नङा होमबा दासान्दि बेफोरनोसै आरो जोंना बिटिसिनि इलेक्सनाबो सफैबाय नालाय दा बेफोरखौनो जोङो सावरायनो नांगोन सोर माबायदि जागासिनो दा थासारिया पलिटिक्सनि थासारिया मा जागासिनो दङ जों बेफोरखौनो सावरायनो नांगोन नङा होमबा नोंथांमोना खौसे जानायखौ लुबैना लुबैया खायफाया खौसे जानायखौ लुबैयाबो जानो हागौ साफा सानै मानसिया दे बे साफा सानै जाय मानसि खौसे जानायखौ लुबैया बिसोरो नेगेटिभ कमेन्ट आंनाव हरनो हागौ आरोखि थेवबो आङो जेबो साना मानो होनबा मेक्सिमाम मानसियानो खौसे जानायखौ लुबैयो सोरबा सासे सानै मानसिया जुदि खौसे जानायखौ लुबैयाबा बेनो बेरेखा बेखौ आंहा बुंनांगौ जेबो लागा गैया आरो रिप्लाइ हरनांगौ लागाबो आंहा जेबो दरखार गैया आरोखि ना बेखिनियानोसै आंनि बुंनांगौआ आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव फोलावनो सानाखै बेखिनिखौनो बुंनानै आङो फोजोबनो सानदों आरो फैबाय थानाय समावबो जोङो बेफोरबायदिनो रायज्लायलांबाय थागोन ना मा होनो रायजो राजा नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट होबाय था आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय फिन आरोबाव आङो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासियो नोंथांमोनहा आंखौ गोबां मदद होबोदों आरो बेबायदिनो उननि समावबो मदद मोनलांगोनखौ आङो मिजिंथियो गोजोन्थों